गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। मनीषा बर'खौ बुथारनायनि गुबै दायनिगिरि देबाशिस खाराखौ पुलिसआ हमनो हाबाय। मिथिनो मोननाय बादिब्ला देबाशिस खाराखौ सोनाब बंगनिफ्राय हमनो हादों। मोनसे गिख्रंथाव बोथोरनि खौरां। दुलाराय आसाम नाङैनो बैसागु बोथोरजों लोब्बा लाखिनानै बयबो रंजानायाव मुखुब जादों। बबेखानि रंजानायजों लोगोसे गावखौ सांग्रांथि लाखिनांगोन होनना बोथोर बिगियाना मिथिहोदों। बे साननैसोनि गेजेरावनो रायजोआव गोब्राब बारहुंखा फैनायनि जाथावना इसारा दं होनना बोथोर बिगियाना मिथिहोयो। गसाइगावनि साबकाटा पुलिसनि सिग्रोमनायाव बलेर' पिकआप गारिजों लोगोसे मानै मैसो हमदों। थांनाय मोनायाव साबकाटा पुलिसनि मोनसे हानजाया स्रोदै संदाननायाव आयेननि बेरेखायै लाबोनाय मानै मैसो हमनो हायो। गसाइगावनि 2 नं पलासगुरि गामि सिंनि हाथाइनिफ्राय लाबोनाय मैसोखौ हमनो हायो। माखासे मैसोफोरखौ सोनाब बंगनिफ्राय लांलाय लाबोलाय खालामदोंमोन होननानै सन्देह खालामनाय जादों। लांलाय लाबोलाय खालामग्रा गारि सालायगिरिया पुलिसखौ नुनानै गारिखौ गारनानै खारो। हमनो मोननाय गारि नाम्बार ES177569 बलेर' पिकआप गारिजों लोगोसे मानै मैसो हमनो मोननाय गारिखौ साबकाटा पुलिस थानासिम लाङो। बाक्सानि खाथियाव थानाय गामारिगुरियाव मोनसे दुखुनि जाथाय जायो। बिखि दैमायाव दुगैनो थांनानै फैफिनाखै सासे बर' लाइमोना। गोमानाय लाइमोना बाक्सानि बरपेटानि उन्निगुरि ब्लकनि मनज बर', 20 बोसोर बैसोनि। मिथिनो मोननाय बादिब्ला फुङावनो 3 लोगोजों दैमायाव दुगैनो थांदोंमोन मनज बर'आ। दुगैबाय थानाय समावनो हरखाबै बिखि दैमानि फाखनाव गोग्लैनानै दैयाव गोमायो मनज बर'आ। जाथाय जानाय जायगायाव SDRF हानजाया फैनानै गोमानाय लाइमोनखौ नागिरदोंमोन, नाथाय दासिमबो मोननो हानाय जायाखै। बैसागु बोथोरनि रंजानाय समावनो मोनसे नखराव दुखुनांथाव जाथाय जायो। बैसागु मोसानानै न' फारसे थांफिनबाय थानाय समावनो 5 दान गोरबोआव थानाय हारिमा बसुमतारी मुंनि सासे आइजोखौ गाज्रियै बुदों। जाहोनाव बुजानाय हारिमा बसुमतारीया गोब्राब जोखोम जानानै देहा फाहामसालियाव दङ। बे जाथाया जादों धेमाजि जिल्ला गगामुख मिमां हालामनि दैसागुरि गामियाव। दैसागुरि गामिनि हेथिसार बसुमतारीनि असे बिसि हारिमा बसुमतारीया गामिनिफ्राय मोनाबिलि समाव बैसागु मोसानानै बिमा फिसा न' फारसे फैगासिनो दङमोन। बे समावनो हायज्रागुरि गामिनि नखरसेनिनो 3 बिमा फिसा बिहामजो लोगो नांनानै हारिमा बसुमतारीखौ लावथिजों बुनानै गोब्राब जोखोम खालामो। बुग्राफोरनि मुङा फारियै बासन्ति बसुमतारी, पुर्निमा बसुमतारी आरो मालिका बसुमतारी होननानै मिथिनो मोननाय जादों। गाज्रि जोखोम जानाय हारिमा बसुमतारीखौ दायो डिब्रुगड़ देहा फाहामसालियाव थिसननाय जादों। हारिमा बसुमतारीनि नखरनि सुबुङा फोरमायनाय बादिब्ला साथामबो खानायाव हमनानै बुद्रुलांदों। खर'आवबो बुदों, मोखां आरो उदैयावबो जोदों होनना मिथिहोयो। दायो बुग्राफोरखौ FIR होनाय जाबाय होनना नखरनिफ्राय मिथिहोयो। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।